खोनासंलांनो हासिगोन मा बुंदों मा बुङाखै माबाया जोंना मा होनोमोनलाय बेखौ पबित्रनि हिन्जावा गावनि रियेल हिन्जाव गावनि असे गिबि हिन्जावा मा बुंदों नोंथांमोना माबायाव नायलांदो मा होनोमोनलाय बेखौ नैबे रेकर्डिंआव नायलांदो खोनासंलांदो गासिबो हेलौ औ हेलौ दा ओमफ्राय गोबां मानसिया बुंगासिनो पबित्रखौ हमा नामा पबित्रखौ हमला नामा फैसालिखौल' साजा होनोसै नामा फैसालिखौल' हमबाय नामा बैफोरबायदि गोबां मानसिया कमेन्ट खालामदों भिडिअनि गेजेरजों नंगौ दायो फैसालिखौल' हमबा जाया फैसालिखौल' दाय होबा जाया पबित्रखौबो हमनांगोन पबित्रखौबो साजा होनांगोन बैफोरबायदि आरोना दायो भिडिअ'थ' नोंथांमोना नुखाबाय फैसालिया न'आव फैफिनखाबाय मुम्बाइनिफ्राय ना USA निफ्राय फैबाय दा बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय दा भिडिअ'आ जाहैबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा बुंनांगौ जेबो गैया जोंबो बेनो माने गाव गावनि भुलावनो जायो मालाबा समाव मा जायो बुजि मोना मानसिनि जिउ आंबो 100% गोरोन्थि मावा होननानै आं निजेखौनो बुंनो हाया मालाबा समाव आंबो गोरोन्थि मावफ्लांगोन बैफोरबायदि आरोना बेनिखायनो जोङो गासिबो गोरोन्थिखौ मावो दा निमाहा होनायानो मोजां आरोना निमाहा होबानो जाबाय रायजो राजाफोर सोरबा गोरोन्थि मावदो बेखौ गेदेर साजा होनांगौ बिदि साननो नांला बावगारलांदो जि खालामदो बावगारलांदो संसाराव बिसोरसो जागोन माने गावसोरसो पस्तायनांगोन उनाव ना दानो पस्तायबाय उनाव नङा दानो पस्तायबाय बैफोरबायदि दायो गोबां मानसिया बुंदो साजा हो बै पबित्रखौ हमना लाना फै बेखौ बुग्ले ओरै बुंदों आरोना दायो मोजां खुगा मोजां बुजायनानै एसे सोमजानानै माबाबानो जाबाय आरोना बिदि खालामनांला माबानांला बुंबानो जाबाय बुनानै सौनानै मानसिखौ फोरोंनो हाया बुजायनो हाया बेफोरबायदि खालामनो नांला आरोना पबित्रखौ आंनि बायदिब्ला आंबो एसे रागा जोंदों फैसालिखौ जे बियो थगायबाय फैसालिखौ मिथिया सोमजिया बियो दै गोथौआव गाब्र' होबाय बेफोरबायदि दा पबित्रखौल' बुंबाबो जाया फैसालिखौल' बुंबाबो जाया फैसालिनिबो दाय दोङो गावनो गथ' गथाय गारना खारनो नाङामोन बियो देरग'खानाय गथ' माने स्कुल कलेजाव फरायनाय गथ' जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों फैसालिया दा बिनि हौवायाथ' सिरिखा मानो होनबा हौवाया रागा जोंखादों गावनि हासबेन्डआ मोनथिखायोमोन जानांगौ सिगांफोराव हिन्जावनि आखल आखुखौ माबायदि दा बियो थिग बिदिनो माने गाबै गाबै फैफिनदों आरोना फैसालिया बेखौनोसै दा निउसनि गेजेरजों गोबां मानसियानो होखाबाय दा आरो बुंदों मानसिफोरा गोबां मानसि पाब्लिकआबो दाय दोङो होनना बुंदों बेनिफ्राय बुंदों आरोना जोंहा बिथां गिदिर गिदिर इउटुबार्स क्रिएटरफोराबो बुंखादों माने बे भिडिअखौ होआनोमोनबा फैसालिया जानांगौ आरो थगायजाबावगौमोन आरो बै पबित्रजों गाथे जाबावगौमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना दा भिडिअखौ होनायखायसो बे फैसालिया गावनि मेगनखौ बेखेवना लानाय बायदि जाबाय पबित्रआ जि सासे हिन्जाव दोङो गथ' दोङो बेयो सिगाङाव मोनथियाखैमोननो माबाया फैसालिया दा बेनो आंनि लास्ट आपडेट जाबाय आरोना फैसालिनि लास्ट आपडेट फैसालियाबो न'आव फैबाय दिनैनिफ्राय रावबो शेयार खालामलायनांला आरोना आरो शेयार खालामदो माने बिनि हासबेन्डआ बुंहरदो माने गथ' गथायखौ देखायनाङानो आरोना माने गथ' गथायखौ देखायबाय थादो दानि मानसिफोरा गावनि फेमिलिखौ देखायबाय थादो फेमिलिखौ बिदि देखायनो नाङा दे गाज्रि जायो अब्ला बेखिनिसै आंनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय बुंनो हासिगोन मा बुंदों मा बुङाखै माबाया जोंना मा होनोमोनलाय बेखौ पबित्रनि हिन्जावा गावनि रियेल हिन्जाव गावनि असे गिबि हिन्जावा मा बुंदों नोंथांमोना माबायाव नायलांदो मा होनोमोनलाय बेखौ नैबे रेकर्डिंआव नायलांदो खोनासंलांदो गासिबो हेलौ औ हेलौ दा ओमफ्राय थारमाने पबित्रआ नोंनि हासबेन्डआनो जाहैबाय ना औ आंनिनो हासबेन्ड खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया नोंसोरो हा खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया जोङो माबा 2011 आव ना औ 11 आव ओमफ्राय बियो होजोंहाय थांनाया 2013 आव थांदों माने बियो आंखौ हाबा खालामैनि सिगांनो बेसे 9 इयारावनो थांदों खोमा दा बियो 9 इयार माने 2009 औ 2009 आव आच्छा औ ओमफ्राय नोङो जेब्ला बियो दाख्लै जे घटना जानानै थांबाय लानानै खारनाय नों बेखौ खबर मोना मोनाखैमोन खबर माने मोनदों आदा दा नोंनो खोन्थाहरदोंमोन नामा बियो जेबो आङो बिनि फारसे बे हिनजावजों लोगो हमनाय बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आदा आच्छा ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेनो फन हरदोंमोन नामा नोङो औ हरबाय थादों ओमफ्राय मा होनदों
गावहा बिदिनो नङा होनदों आरो आतसा आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो आतसा आतसा दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो बे दहायहालागैबो औ औ ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो आं नङा होननानै बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसियानो नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों बे फट'आथ' बेनोथार नोंनि हासबेन्डआनो आंनि हासबेन्डआनो जाहैबाय नामजों फट'जोंथ' मिलायखाबाय नामजों फट'जों माने गावसोर सानैजों लानाय फट'खौ नुखाबायना नोङो नुबाय आरो औ बेनो नोंनि हासबेन्ड ना दा बेनो जादों खोथाया दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन ओमफ्राय बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआमोनलाय जेनेबा बे हिनजावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा दंजोबो दङ रेस्टुरेन्टफोर दङ केन्टिनफोर सालायो जेनेबा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों मारै होननानै जेनेबा बे हौवानि जेनेबा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बे रेस्टुरेन्टआव मावफागोन लोगोसेयैनो आं स्टाफआव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो आतसा थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ आं स्टाफआव थाफागोन होननानै बुंदों आरो आतसा फैसालिजों होनाखै हौवाजों होनना बुंदों स्टाफआव होनना बुंदों सासे फैसालिनि हासबेन्डजों बिदि होनदों बियो आतसा बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों आंनि आन्दाज आरो आदा आन्दाज खालामदां जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन मानसिया बे होनदोंमोन आङो सोमदोनखौबो सिनायो आं जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदोंना सोमदोन होननाय बे सोमदोन होननाया फकेरानि आरो आंबो मिथिगौ बेखौ सिगांनो बिसोर लोगोखामोन ओमफ्राय बियो गावनि जायबा लोगो दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ भिडिअ भाइरेल जानायखौ ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय खोनाबाय थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसायजों थाफागोन मागोन होननानै नङा होमबा आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै खेबसे सासे लोगोल' हमबाय थादों आदा बियो आतसा लोगो हमबाय थादों सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो फ्लाइटजों फैदों बियो गुवाहाटिसिम आरो खोन्थानायालाय खोन्थादों रेस्टुरेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोंनो फ्लाइटजों थांदों होनदों आरो बियो आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया गावसोर सानजोंनो थांदों थांनाया खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदिसो दा माथो अखानायैनो जेनेबा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों हर थानाय हराव आंनो फन खालामदों आदा 10ता बाजियाव थारमाने फनखौथ' हरखागोन थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन बे उफाय गैया फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाय बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजोंनो खोन्थाहरो बेनो आरो बाथ्राया दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों बिनि रेस्टुरेन्टखौ मिथिया माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा थागोन बेनाथ' थागोन थानोबो हागौ खिन्थु क'क्राझाराव दङ गसाइगावआवबो दाब्बा ना मा दङ नै बेहा बिदि होनदों आरो दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै
बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ आंथ' बेखौ ओरैनो हगारा दा नंगौ नंगौ आंहाबोथ' माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन नंगौ नंगौ आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ बेनो लास्ट आपडेट लानानै फैनाय जाबाय दा पबित्रखौ हमा नामा होनबाय थादो आंनि कमेन्टनि गेजेरावबो दा नायनोसै जोङो मिडियायाव मा नुयो आं बेखौनो आपडेट लानानै फैफिननो नाजागोन नाथाय फेमिलिनि फट'खौ रावबो होनांला दै गाज्रि मोन्दों गावनि हासबेन्डआ माबानि फैसालिनि हासबेन्डआ गाज्रि मोन्दों फेमिलिनि फट'खौ रावबो होनो नाङा दे जोब्बाय बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय